सोर नोंसोरलाय नों बिसोरखौ सिनायो नामा ओहो आं बिसोरखौ सिनाया हगार लामाया गवा नों बेटा बिथ' फावगालिनि फिसाजोसो र' नोंखो दे होमबा थांदो समाबो दे जाबाय होमबालाय थांलायदो मादै अ मादै रावबो गैया नामाब्रा न'आवलाय दङ गाबलायदोलै मादै लोंलायनोसै र' लायनि आं थाथ' फैसाखौलाय मा टेनसन खालामदों मादै होलांगोन मादै होलांगोन लुदोलै सुके लुदो नै मादै खोमाया जाह नै मादै नोंसानि फिसाजोआ बैसानि फिसालाजोंसो बेरायगासिनो नोंगोना नोङा जाखोबा नंगौलै मादै नोंगौ नोंखौलाय माला थगायफेरनाय आंला र' फैथोंल' बिखौ दुमजामारसिगोनसो नामाब्रा बिलाय दे मादै होमबा थाथ'लायदोलै दे थांदो होमबालाय नोंबा दिनै गलालै बेथि वाइ आइ बहा थाङामोन नों आइ आं लोगोनावसो बेरायनो थांदोंमोन आइ नोंखौ माबासो खोनादो दे सं आइ मा खोनाखै आइ माथो सोरबा सेंग्रासो बेरायदोनो आइ सोर खोन्थानाय आइ खोनादों आं दिनैनिफ्राय गामि बेरायनाया बन्द ओइ नोंसोर मा खालामदोलै बस नै जोंखौ दाख्लै होबथानाय सेंग्राया मायाव जोनांखौ मायाव जोलांखोलै बानायबाय थागोन बेटाखौ होसोदो मा जायो बिलाय मा खारो होसोदोलै बस थांगोनफोरखौ होदोलै या हनै सोर गोलैना दं बेयावलाय थौ जालालै जाला सुके बोखांदोलै बोखांदो थौ अ मादै मादै ओरै फैलाय आयौ फिसा मा जाखो लाबो सिङाव खामानिफोरखौ मोजाङै माव नोंसोरना दिनै बिला जाखासिगोन लांबाय
हनै बस माला सफैबाय जोंनिया लाबो जौ आंनो नो बियारा बस जोंहाथ' थैबाय Oi Priya, Priya. मा जाखो लोगो Ringka माथो सोरजों बुना गालांजादोंनो नों मिथियाखै नामा? नोंमारगोना नोंमारा जाखो लोगो? नोंमारगो लोगो। मादै रिंका गैया नामा? सोर नोंलाय? बिनि मा जायो? आंनो रिंकाखौसो नांगौमोन मादै, आं बिनि लोगो जायो। रिंकाङा बै न' सिङाव दं, थां नाहै। थां, बै न' सिङाव दं। बोरै बेफोरबादि जाथाया जानो मोनखो? आं लोगोनाव थांबाय थानाय समावनो सानैसो दुथांफोरा बुंहरदो। दे होमबा थाथ'लायदो, न'आव नागिरबाय थागोन आइया। दे होमबालाय थांलायदो। Yang saya gusur lepas cukup ro. Sekarang malah kena basong. Tahu mau ada power anu lengan lagi. Tahu bidiba lai फैलायबाय नोंसोरो सिगांनि बाखिखौ होआबा जौ नोङा खामफ्लायबो आङो होगोनलै मादै होगोन. जौखौल' लाबोदोलै. सुदै मुलि होखाजोबलांगोन. फिसाखौलाय मा टेनसन खालामदों मादै? नै जौ फै नै जौआ लोंदो Madiaबो बैजासो खामानि मावहैदों. थ' बे समावनो मावलांसै. आयं, अ आयं, रिंका दंना गैयाब्रा? ए आयंमोनसो माथो, फै सिङाव फै, जिराय फै। नै बेवहाय जिराय। नाङा गैथ'वा, बिथ' बेरायनोसो थांदों, मानोबा नांगौमोन? खां गैया हामथारबाय आयं नै आयं खाथियाव फैलाय मा जाखो आयं? नै आयं फावगालिलानि फिसाजोंसो बेरायनाय नुदों जों बे गोरिब गुलामनि फिसाजोंसो बेरायनाय नुदों जों आयं ए नंगौना नङा जाखो आयंमोन? ए बिनिखायनोथ' दाखालिबो फैदोंमोन बे सिख्लाया। नोंगौ लायं दाखालिबो जमा बेरायनाय नुदों जों। दे होमबा थाथ'लाय दायं जों थांलायनोसै। अ दे थां।
फिसा थाथ' मा जाखो आइ बहा थांदोंमोन फिसा आं लोगोनावसो थांदोंमोन आइ आं फंसे बाथ्रा खोनादोंमोन फिसा मा बाथ्रा आइ दे बुं बे बाथ्राया नंगौना नङा फिसा नोंदि बै फावखालिनि फिसाजोंसो बेरायहैदोंमोननो माथो सोर खिथाया नोंनो आइ खोनादों आं दिनैनिफ्राय गामि बेरायनाया बन्द'